गिबियावनो गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बड' सिने आर्टिस्टेसन जानानै बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो बड' सिने आर्टिस्टेसननि सेन्ट्रेल मोनसे एग्जिकिउटिभ जिरायनाय जादों। थांखिया जाबाय देग्लाय जोङो जितु एवार्ड सेरेमनि बे एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बिनि सायाव जों दिनै गुवारै सावरायनाय जायो। बिनि डेटखौ फाइनाल खालामनाय जायो। लोगोसे जोङो मा हाबाफारि लानाय जागोन, सोर आलासिखौ लेंगोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जों रायज्लायनानै फाइनाल खालामनाय जादों। दायो जोङो फैगौ 20 डिसेम्बर 2022 इं खालार खालि सानसेनि हाबाफारिजों जोंनि बे बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बे हाबाफारियाव जोङो गांसे एनुवेल मेगाजिन दङ, बर' सावथुन मुलुग, बेखौबो जोङो दिहुननाय जागोन। बेजों लोगोसे आफादनि फिरफिला बिरहोनाय, बेनिफ्राय जोंनि गासै आर्टिस्टफोरखौ लानानै मोनसे सेमिनार लानाय जागोन फिल्म मेकिंनि सायाव, आरो हायोब्ला जोङो थियेटारनि सायावबो मोनसे सेमिनार लानो नाजानाय जागोन। दा बेनिफ्राय जोङो मोनाबिलिनि 5:30 बाजिनिफ्राय जोंनि जिथु गुबै बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बेखौ जागायनाय जागोन। दा बेवहाय जोङो आलासि महरै जोङो दिनै थांखि लाबाय, जायखौ लेंहरनाय जागोन। गिबियावनो जोंनि दानि बिटिआरनि CEM बिथां प्रमद बर', लोगोसे आसाम एसेमब्लिनि स्पिकार मानगोनां बिथां बिस्वजित दैमारि सार, लोगोसे मिहिनीश्वर ब्रह्म सार, बिथांमोनखौ जोङो आलासि हिसाबै लेंहरनाय जादों। बिथांमोननो जोङो हाबाफारि हिसाबै बेखेवगिरि एवार्ड सेरेमनिनि बेखेवगिरिखौ प्रमद बर' बिथां सारखौ लानाय जादों। बेनिफ्राय जितु जोंनि मेगाजिन बेखेवगोन, बे बेखेवनायाव बिथां बिस्वजित दैमारि सारखौ लानाय जादों। बेनिफ्राय जितु केन्डेल जितु लाइटिं, बेवहाय मानगोनां बिथां मिहिनीश्वर ब्रह्मखौ लानाय जादों। मिहिनीश्वर बसुमतारी सार बिथांखौ लानाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन जोंनि बड'फोरनि जितु ससियेल अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोर, बिथांमोनखौबो जों बे एवार्ड सेरेमनियाव आलासि महरै लेंहरनाय जागोन। आरो बिथांमोननि आखाइजोंनो जोंनि जितु एवार्ड बेखौ गथायनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। जों आसा खालामदों बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो जोंनि बर' महरगिरिफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो हागोन आरो मोनसे थुलुंगानाय लाबोनो हागोन। आरो जोंहा फोथायनाय दं जे गिबियाव जों सेथि, नैथि, थामथि जिखिनि एवार्ड सेरेमनि खुंलांबाय, बेफोरबायदि एवार्ड हाबाफारिखौ लानायनि उनावहाय जोंनि गोबां इयुन जोलैफ्रा गोबां थुलुंगानाय मोनदों। आरो बे थुलुंगानायजोंनो दिनै जोंनि गेजेराव माखासे गोबां टेलेन्ट आर्टिस्टफ्रा ओंखारबाय। मेथाइ रोजाबनायावनो होन, मोसानायावनो होन, एक्टिं खालामनायावनो होन। दा बेफोरबायदिनो जोङो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना इयुननि समावहाय जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जितु मुलुगनि दरबाराव लांनो थाखाय जोङो नाजानाय जागोन। आरो बिनि थाखाय जोङो माखासे हाबाफारिफोर लाबोबाय दङ आरो लालांबाय थागोन। दा गतिके जों बे थांखियाव जाफुंहैनांगौब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय माखासे ससियेल अर्गेनाइजेसनफोरनि हेफाजाब, बेजों लोगोसे जोंनि बर'नि माखासे सानसुमैफोरनि हेफाजाब, आरो लोगोसेयैनो जोंहा जिहेतु थेलेबलेब मोनसे गावखुंथायारि मोनसे सरकार दं हिसाबै, बे सरकारनि बेबायदि जुदि जों मददखौ मोनबाय थायोब्ला निस्सय जोंनि बर'फोरनि हारिमुखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन। आरो इयुननि समावबो जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंलांबाय थागोन। बेफोर गासैखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय बे प्रेस मिटखौ लानाय जादों। आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो जितु रादाब बुथुमगिरि, जोंनि जितु पर्टेल निउस, नोंथांमोनाबो अननानै जोंनि बे हाबाफारिनि सोमोन्दै जाहाथे मोजाङै पाब्लिसिटि खालामनानै होयो, बेखौ जोंनि एस'सियेसननिफ्राय खावलायनाय थाबाय। जोंहा बेखौ जुरि मोनसे जोंहा बर्ड दंखायो, जुरि कमिटि जों दाखानानै लानाय जादों। जोंनि माखासे सिनियर आरो जायफोर एक्सपार्ट, जायफोरा बिनि सायाव एक्सपार्ट, बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे जुरि कमिटि जोंहा दानानै होखानाय दङ। अदेबानि जोङो बे जुरि कमिटिखौ देग्लाय एसे फुवारबावनो नागिरदों। 2-3सो जोङो मेम्बार्स सोदेरबावनानै फुवारबावनो नागिरदों। सिगाङाव दा बिथांमोनहा जिखिनि नायबिजिरनानै जोंनो जिखिनि आउटपुट होबाय, जों साफ्रोमबो महरगिरि, फिल्म दिहुनगिरि आरो फिल्म डाइरेक्टर, बिथांमोननि बे जिथु फिथाइ होनाय, बे फिथाइ होनायाव जों साफ्रोमबो सेटिसफाइड, गोजोननाय दङ जोंहा, आरो बिथांमोननि सायाव फोथायनाय दं।
आरो बे फोथायथिया थानायनि थाखायनो दिनैसिमबो बिथांमोना जोंनि जुरि कमिटिनि साफा साफा सोद्रोमा महरै दङ जोङो देग्लायबो आसा खालामगोन बिथांमोननि मोजां मोनसे सानस्रिनि गेजेरजों जोंनो मोजां मोनसे फिथाइ होनो हागोन सार मा थाखोआव बे एवार्डखौ होनाय जागोन जोङो गासै मोन 20टा जोङो माने केटेगरियावहाय बे एवार्डखौ होनो लानाय जादों बेखौथ' खेबसेनो बुंजोबनो हानाय नंला बेस्ट फिल्म थाबाय बेस्ट हिर' बेस्ट हिर'इन बेस्ट डाइरेक्टर बिदिनो बेस्ट करिय'ग्राफार बेस्ट मिउजिक डाइरेक्टर बेस्ट क' आर्टिस्ट बिदिनो बेस्ट सिंगार बेफोरबायदि गासै जोङो 20टा मोन 20 केटेगरियाव बे एवार्डखौ होनाय जागोन